Hello everyone, खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो About Bodo Celebrities YouTube चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो गोदान मोनसे आपडेट भिडिअ लानानै। ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल, थाम्बनेल आरो इन्ट्र'खौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर। आबुङै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांदो लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो ससियेल मिडिया जेरै फेसबुक आरो इउटुबफोरावहाय नुगासिनो दं जानांगौ। दायो बर'नि मुंदांखा ट्रेभेल ब्लगार एबा इउटुबार आलफ्रेड बसुमतारी बिथांनि नैबे स्क्रिनाव नुनाय माखासे फट' भिडिअफोरा गोबाङै ससियेल मिडियाआव गोसारगासिनो दं नङा होमबा लोगोफोर। लोगोफोर गोबाङानो आलफ्रेड बसुमतारी बिथांखौ हाबा जाबाय होननानै सानदों आरो गोबाङानो ससियेल मिडियाआव बिथांखौ कंग्रेचुलेसन्स एबा उइसबो खालामहरगासिनो दङ आरो खायसेया बिथांखौहाय हाबा जामारदोंना जामाराखै होननानैबो सोंहरगासिनो दङ। लोगोफोर बिथाङा हाबा जामारदोंना जामाराखै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था लोगोफोर। लोगोफोर आलफ्रेड बसुमतारी बिथाङा हाबा जायाखै बा जाथ'वाखै। लोगोफोर नोंथांमोना ससियेल मिडियाआव नुनाय आलफ्रेड बसुमतारी बिथांनि बैफोर फट' आरो भिडिअफोरा गासिबो रियेलानो आरो दायो ससियेल मिडियाआव गोबाङै गोसारनाय नोंथांमोना नुनाय आलफ्रेड बसुमतारी बिथांनि बैफोर गासै फट' भिडिअफोरा बिथांनि हाबानि कालार थि खालामहैनायनिसोमोन लोगोफोर। एडभान्सआवनो आंनिफ्रायबो एबा एबाउट बड' सेलिब्रिटिज इउटुब चेनेलनिफ्रायबो आलफ्रेड बसुमतारी सारनिसिम बिथांनि हाबानि थाखाय गाहाम हामलायथिखौ बावहरबाय। कंग्रेचुलेसन्स टु बोथ अफ इउ। हौवा गोदाना लोगोफोर नायदो सोर बे नायलाय हौवा गोदाना सोर नायलाय सिनायदोंना सिनायाखै नोंसोर लोगोफोर नायलाय बेखौ सोर बे जानो हालाबो आरो एसे जाबावबानो जायोमोन दे। जाबाय हौवा गोदाना नेगासिनो बेसोरा नया भाभी का हाथ से मा जागोन सार बिनि हाबायाव मा जागोन? हाबायावसो लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय। लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।